जोबोद मोजां आरो आगोलनिख्रुइ गोबां गुणानो मोजां जों जेखौ नुदों आरो सिडली ओनसोलनि रायजो राजाखौ बयखौबो आं बाख्नायो जे बिथांमोना जे सोलायनायजों बयबो सोलायफादों आरो बयनिबो साननाय हनाया गोजोन खौसेथि आरो मोजां थासारिनि फारसे बयबो आवगायबोदों बेखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो UPPLआ जोंनि नैबे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनानै सिडली ओनसोलनि एबा सिडली समस्तिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि जौगानायखौ आरो गोबारै मावनो हागोन आं बेखौ फोथायनाय फैदों। सिडली सालाकाटियाव देरहासार बसुमतारी बिथाङा बिनि MCLA जिहेतु बिथांमोना जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोरखौ थगायनायजोंसो राजनिति खालामबोबाय थादों ओंखायनो आं नुदों जे सालाकाटि समस्तियाव राजबंशी बर' मुसलमान बङालि जिमान हारिफोर दङ बे गासैबो मानसिफ्रा दिनै सोलायबाय आरो बिथांमोननि थगायनाय राजखान्थिजों थाला आरो नंखायनो सालाकाटियाव जों खमसे खम 15निफ्राय 20,000 भट बारा मोनगोन आं बेखौ दिनैनि अंकआव नुनो मोनदों। सार नोंथांमोननि सरकार दानायनि उनाव थिकादार आरो रायजो राजाफोरनि आखायाव थाखा फैसा खम जाबाय होननानै बिफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो। जोंनि सरकारा रायजो राजानिनो खामानि मावबाय थादों आरो BPF सरकारा BPFनि खामानि मावदोंमोन नाथाय UPPL सरकारा रायजो राजानि थाखाय फरायसाफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय आइजोफोर जौगानायनि थाखाय आरो सोरगिदिं सान्थि गायसननि थाखाय जों खामानि मावदों दा बे बाथ्राफोरखौ BPFआ बुजि मोननाय नङा बेखौ बुजि मोननो थाखाय BPFना आरो गोबां सम नांबावगोन मानोना बिथांमोननि राजनितिखौ जोङो मालाबाबो गनायबोआखै मानोना बिथांमोननि राजनितिया सोबख'नाय थगायनाय नासयनायनि राजखान्थिमोन आरो जोंनि राजखान्थिया अनज्लायनाय मोजां मोनज्लायनाय रैखाथि होनाय आरो जौगानायनि राजखान्थि।